बर'नि गासै मोन 16 आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बारग' BLT, बारग' NDB आरो गासै आङो जोंहा लिस्टआव दङ, आं मुंखौ लाजोबनो हायाखै। दिनै थामथि खेबनि थाखाय थार्ड राउन्ड हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोङो जिरायदों आरो सावरायदों। आरो बे गोथौ आरो गुवार सावरायनायनि उनाव दिनै जों खौरांगिरिफोरनि गेजेराव बर' माहारिनि खौसेथि आरो बर' आन्सलिकताबादि जि राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF बे मोननै हान्जानि खौसेथि गोरोबलायनाय बुजा बुजिनि सायाव जोङो जि मोनसे इनिसियेटिभ लादोंमोन, जि जोङो नाजादोंमोन, बे इनिसियेटिभखौ लानानै जों खौरांगिरिफोरनो गुवारै फोरमायनो नागिरदों जे बयबो मिथिगौ 13 जुलाइआव आरो 3 आगष्टआव जों मोन 16 आफादा खेबनै सावरायबाय। बिनि उनाव 5 आगष्टआव मोननैबो राजखान्थि दोलोनि मुरब्बि मानगोनां प्रमद बर' बिथां, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां, UPPL आरो BPFनि बिथांमोननो जों लाइजाम हरदोंमोन। लाइजामाव लिरनाय जादोंमोन जे मोन 16 आफादा BTR केन्द्रिक बर' आन्सलिकताबादि जि दल दङ, बे मोननै दोलोनि गुबै गाहाय दैदेनगिरि बिथां सानैजों थोंजोङै मोन 16 आफादा जों रायलायनो लुबैयो। आरो रायलायनायनि गुबै जाहोना जाहैबाय जे जोङो खौसेयै बा गोरोबलायनानै बुजा बुजियै जोङो आवगायलांनो हायो नामा, बर' हारिनि थामोन्था रैखाथि, जातियताबाद आरो BTRनि जि जोंनि सेल्फ डिटारमिनेसननि जि अस्तित्व, जि खुंथाइ अट'नमि मोन्दों, बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै इयुनाव जों बेखौ सामलायलांनो हायो नामा बा दैदेनलांनो हायो नामा, जेखौ बर' आइ आफा रायजो राजाया लुबैदों, 35 लाख BTRनि जाति जनगस्थिया लुबैदों। दा बे लाइजाम हरनायनि उनाव 8 आगष्टआव हाग्रामा महिलारि दोलोनि पाब्लिसिटि आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि रजनि बरजुवारि बिथाङा लाइजाम हरदों। बे लाइजामाव बिथांमोना सावरायनो थियारि होननानै बुंदों, खिन्थु माला सावरायगोन, बबेयाव सावरायगोन बेखौ स्पस्थ'यै बुङाखै। माखासे सोंलु बिथांमोना जोंनियाव सोंदों। आरो 9 आगष्टआव जोङो गासै 16 आफादनि जानानै जोङो लाइजाम हरफिनदोंमोन जे जोङो थोंजोङै हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो लुबैयो आरो जि एजेन्डाफोरखौ बिथांमोना लाबोदों लाइजामाव, बेखौ जों टेबोलाव सावरायगोन। 10 आगष्टआव प्रमद बर' आरो उरखाव गोरा ब्रह्म, BTRनि चिफ, UPPLनि आफादगिरि आरो आसामनि मन्त्रि बिथां सानैया मोन 16 आफादजों खुला खुलियै स्पस्थ'यै सावरायदों। आरो बिथांमोना मोनसे प्रस्ताब होनानै थांदों, हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सावरायोब्ला UPPL दोलोआ सावरायनो थाखाय रेडि आरो बे इनिसियेटिभखौ बिथांमोना welcome खालामनानै गालांदों। दा फैयै फैयै 12 आगष्ट बारलांबाय आरो 12 आगष्ट बारलांनायनि उनाव दिनैसिम 17 तारिख हाग्रामा महिलारिनि दोलोनिफ्राय बा BPF दोलोनिफ्राय बिथांमोननिफ्राय दासिमबो फर्मेलि रावबो जोंजों फिजिकेलि डिसकासन खालामफैयाखिसै। हरेस हाग्रामा महिलारि बिथाङा 12 आगष्टआव बरमायाव बिथाङा फोरमायदों जे एबसु आरो 16 आफादजों जोङो सावरायगोन होननानै बुंदों, खिन्थु माला सावरायगोन, सोर सावरायगोन, बबेयाव सावरायगोन, दासिमबो जोंनि गेजेराव जेबो कमिउनिकेसन गैया। बिसायख'थिया जिहेथु खाथि आरो बे बिसायख'थिखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दान्थे बिदान्थेयाबो सोलिबाय आरो जोंनि बे इनिसियेटिभखौ लानानैबो दिनै गोबां माने दोलोनि बे दोलोफोरनि दैदेनगिरि माखासे बिबानगिरिफ्रा जोंनि बे इनिसियेटिभखौ सोरबाया थाट्टा होदों, सोरबाया जोंखौ गाज्रि भाषाजों रायदों आरो साइडे साइडे थानाय जायफोरा महान नेता बिथांमोनाबो माने जायफोरा दोलोआव गैया बिथांमोनाबो जोंखौ सोंखारिदों। आसलथे जोङो सैथो आरो खौसेथि जातीय सार्थआवसो जों बे इनिसियेटिभखौ लादोंमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा रायजो राजानि सार्थनि माने उद्देश्यआवसो जोङो खौसेथि आरो गोरोबलायनायनि एजेन्डाखौ जोङो आवगायदोंमोन, खिन्थु बिथांमोना बेबायदि जोंखौ सोंखारनायाव जोङो जोबोद दुखु मोनदों, गोथौयै दुखु मोनदों। जोंनियाव आघात नांदों जे जाय बिथांमोना गावबा गावनि प्लेटफर्माव थायो, हारिनि खोथाखौ बिराद साननाय देखायो, खिन्थु बिथांमोना प्रेक्टिकेलाव खामानि मावा, बबेबा खनायाव थांनानै सोंखारिनाय, रायनाय आरो गाज्रि बाथ्रा बुंनायखौल' बिथांमोना गावसोरनि थांखि आरो एजेन्डा हिसाबै लानानै थानाय बै बिबानगिरि बै मावथिफोरा। बे इनिसियेटिभखौ सोंखारिनाया थारैनो आनफर्सुनेट, दुर्भाग्यजनक। दा खोथाया जाहैबाय, दिनैनि हाउसनि गेजेरजों जोङो डिसिसन लाबाय जे नैबे जि प्रसेस, बे प्रसेसखौ जोङो आपातत' जों बेखौ दिनै दोनथ'बाय। बे प्रसेसखौ जोङो मुभ खालामनाय नंलिया। कारना जाहैबाय, इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो उरखाव गोरा ब्रह्म मन्त्रि बिथाङा सावरायफैबाय, पजिटिभ रेसपन्स होबाय, उइलिंनेस देखायबाय आरो welcome खालामबाय। खिन्थु बिपिएफ दोलोनिफ्राय लाइजामखौल' हरबाय, बिथांमोना जोंजों फिजिकेलि सावरायासै। जिहेथु मोननै आफादजों, मोननै दोलोजों सावरायनांगौमोन। आरो जों बुङाखै जे बेयाव बिस्था बिस्था गेलेगोन, सरकार गारना फैनांगौ। बे एजेन्डाफोरा टेबोलाव फैगोन। बे खोथाखौनो रायलायनो थाखाय जों लिंहरदोंमोन, बे मिडियायाव बुंनाय खोथा नङामोन। खिन्थु दिनै बिथांमोना जे खोथाफोरखौ मिडियायाव बुंनाङा, बेखौ बुंग्रोबाय। आरो टेबोलाव जों सावरायनोसो लिंहरदोंमोन, बुजा बुजि जागोन ना जाया, बुजा बुजिनि आधारा, फरमुलाया मा जागोन, एजेन्डाया मा जागोन, बे टेबोलावसो जागौमोन। खिन्थु बिथांमोना सावरायनो फैयासै। सावरायनो फैनायनि मिनिङा बे नङा जे जों बिथांमोनखौ नारसोमगोन, जर जलम खालामगोन, बे नङामोन। सावरायनोसो जों लिंहरदोंमोन। दा बेखायनो जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायबाय। बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो जि मोनसे आसा मिजिं दङमोन, बे मिजिंखौ जों बिथांमोननिफ्राय रेसपन्सखौ मोनासै। आरो बेखायनो बे इनिसियेटिभखौ जोङो स्टप खालामबाय। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा टाइम एन्ड एगेन मिडियाआव बुंदोंमोन जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन प्रमद बर', हाग्रामा महिलारिखौ रायलायहोनायनि, एबसुआ मावफुङाखै। बर' थुनलाइ आफादनो आफादगिरि मानगोनां सुरन नार्जारि सार आरो नीलकन्ठ गयारि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लिंनानैबो बिथाङा बुंदोंमोन, रबिराम नार्जारिखौ लिंनानै एबसुनो खिन्थाहै, एबसुजों रायलायहै होननानै बुंदोंमोन। मिडियाआव सेभारेल राउन्डस बिथाङा बुंबाय। खिन्थु दिनै बिथाङा गावनो स्वयं फिजिकेलि बिथाङा रायलायफैयैया, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो मोनसे गिदिर आघात होननानै बुंनांगोन आरो माहारि आफादनि फारसे मोनसे डिसअनार आरो मोनसे द्रामाटिक, नाटकीय बे मोनसे माने परिस्थिति। बिथाङा बे परिस्थितियाव खोथाफोरखौ बुंदोंमोन, जों बेखौसो दिनै साननो बायध' जादों। जोंहा रावनिबो सायाव आखेब गैया, रावनिबो सायाव जोङो माने बेबायदि माने गाज्रि बाथ्रा बुंनो जोङो सानाखै। रायजो राजाया बिबेसना खालायगोन जे सोर रेसपन्स होखो आरो सोर रेसपन्स होआसै, सोर रायलायफैखो आरो सोर रायलायफैयासै। जों रायजो राजानि, बर' आइ आफाया जेखौ बिराद गोसो गुदुङै नेनानै दङमोन जे खौसे जागोन, खौसे जागोन, जातीय अस्तित्व, बिटिआरनि फिउचार, जोंनि अट'न'मि, जोंनि सिक्स सिडुल, बिनि सार्थआव बे नेनानै थानाया दिनै थारैनो माने फाइनालि मोगथाङाव जाफुंनाय महराव फैयाखिसै। रायजो राजानो जों हगार जाया, बिनि बिबेसना खालायगोन। मोननै दोलोआ रायलायगोन ना रायलाया, बिनि सिद्धान्तखौ जोङो मोननै दोलोनि मुरब्बि आरो बिथांमोननि दैदेनगिरिनि कर्टआव जोङो हगारनानै होबाय। आरो सिटुवेसना कम्पेल खालायोबा, बिटिसि इलेकसन जोबखांनायनि उनाव, रिजाल्टआ फैनायनि उनाव जुदि बे दोलोफ्रा जोंखौ खावलायोबा, सिटुवेसना वाइन नेसेसारि जोंखौ जुदि बायध' खालायोबा, जोङो इयुनाव इउनिटि आरो एलायन्सखौ लानानै जोङो बिबेसना खालामनो थाखाय, सानफिननो थाखाय जोङो बायध' जागोन। आरो बिनि थाखाय रेजलिउसन जों मोनसे लानानै दोनदों। 2020 मायथाइयाव जिहेथु एबसुनो लाइजाम हरदोंमोन होनना बुंदों बिपिएफनिफ्राय, बेयो बेसेबां सैथो? 2020 मायथाइयाव लाइजाम हरनायखौ जों मोनाखै। जोङो बेखौ खोब क्लियार आरो लाउडलि जोङो स्पस्टिकरन होदों। बिथांमोना बुंदों जे एबसुनि बै समनि एडभाइजार मनेस्वर दैमारिनो लाइजामखौ हरदोंमोन, अफिस सेक्रेटारि बिपिएफनि गजेन्द्र दैमारिया। दा मनेस्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा? खारन बै समाव गाहाय नेहाथारिया लरेन्स इस्लारिमोन, आथिखालनि क'क्राझारनि एमएलए। बिथाङा बुंदों जे आं लाइजामखौ मोनाखै। आरो मनेस्वर दैमारिखौ आं सोंदों जे नोंथाङा लाइजामखौ मोनदोंमोन नामा? बिथाङा बुंदों जे लाइजामखौ मोनाखै। आरो गजेन दैमारिया सोरनो होफैदोंमोन? आरो दिनै 2024आवबो इउनिफिकेसननि थाखाय फर राउन्ड बिपिएफ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव, धालिगावआव रायलायदों। बै समाव लाइजामनि मेटारा फैयाखै। 2020नि उनाव 2025, 5 बोसोराव लाइजामखौ नुवाखिसैनो जोङो। खिन्थु दिनै नैबे इउनिफिकेसननि जि लाइजाम हरबाय बा एलायन्सनि जि लाइजाम हरबाय, बे टाइमाव नाटकीय भाबै 23/12/2020नि लाइजामखौ सोरबाया ससियेल मिडियाआव आपल'ड खालामबाय। आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ, 7 आरो 10 डिसेम्बराव इलेकसन जादों, 12 डिसेम्बराव काउन्टिंनि रिजाल्ट फैदों। 15 डिसेम्बराव अथ टेकिं लादों आरो एलायन्सआव सरकार दादों। न' डाउट बै समाव सावरायनाया जादोंमोन जे UPPL आरो BPF ज' सरकार दाजायो नामा, गुबुन गुबुन लेयाराव, टेबोलाव नङा, फरमेलि नङा, रायजो राजानि गेजेराव मोनसे सरसा सोलिदोंमोन। दा 15 डिसेम्बराव अथ टेकिं लानायनि उनाव हाइकर्टआव BPF दोलोआ पिटिसन होदों। पिटिसननि आधाराव हाइकर्टआ, महामान्य हाइकर्टआ मोनसे टाइम होदोंमोन, 26 डिसेम्बराव फ्ल'र टेस्ट जानांगौ आरो बे फ्ल'र टेस्टआव जि रिजाल्ट फैयो बिनि सिद्धान्त जागोन। बे फ्ल'र टेस्टनि सिगां सिगां अलरेडि सरकारानो जाखाबाय, बेयाव बिदि परिबेसानो गैला। खिन्थु 23 डिसेम्बराव बिथांमोना लाइजाम हरनाय देखायदों आरो लाइजामखौ मोनोबा जों डेफिनेटलि रेसपन्ड खालामगौमोन। जोंहा फुल रेसपन्सिबिलिटि दङ, जातिनि सार्थआव जों आनसलिकताबादि शक्तिखौ ज' खालामनाया जोंनि थांखि। दा बेखायनो दिनैनि डिसिसननि गेजेरजों दुलाराय बर' माहारि BTR बासिनि रायजो राजानो जों फोरमायबाय, जोंनि जि एलायन्स आरो बुजाबुजिनि जि इनिसियेटिभ बे आपातत' दिनैनिफ्राय बन्द' जाथ'बाय, बे गैथ'लिया। खारन मोनसे दोलोआ फैबाय, मोनसे दोलोआ फैयाखिसै, मोनसे दोलोआ रेसपन्स होबाय, मोनसे दोलोआ रेसपन्स होआखिसै, लेटार हरनानैनो बिथांमोननि दायथ'खौ फोजोबबाय। आरो बेखायनो फार्दार जिहेतु दा बयबो फिल्डआव ओंखारबाय, दान्थे बिदान्थेया आराम्भ जाबाय, जोङो बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनो सानाखिसै। फैबाय थानाय रिजाल्टनि उनाव मा जायो जों बिनि सायाव निर्भर खालामसिगोन। खिन्थु मोनजिद' आफादा हारिनि सार्थ, हारिनि अस्तित्व, हारिनि इसु एजेन्डाखौ लानानै जों ज' ज'यै खामानि मावलांगोन। आरो BTR इलेक्सनाव खुनु कनफ्लिक्ट, भायलेन्स, बुलाय सुलाय जाया, फ्रि एन्ड फेयार जाहाथे भटिं आरो इलेक्सन जायो। भारत सरकार, आसाम सरकार, इलेक्सन कमिसनखौ जोङो बे मन्सनिफ्राय खावलायबाय। गोजोन्थों।